जों त्रिप्रमथा दाबो फाइनल जत कनफार्म रक जों खोनायाखौ दाबो जे मामानि न जों नुखा जे जोंनो हामजानाय बर'फोर अनेक बखा थारिफोराव जोंनो भट दिखा बाराव जतनो आंखा खालामो त्रिप्रमथानि प्रेसिडेन्ट अंगै अनेक बाराव बखा खायै सागनो लेंमो लेंया अंगै बाराव खाटेका के जोंनो बडियो कप्लाय खालायखा जागा जागा जोंनो कप्लाय खालायो सब जागा जों खालायमाया बबो ठीक दाबो चिनी जे जागा जों पाइखा आरो निजतनो जों भटारनो जों खुलुमो खा गाहामरिबो दा जे जागा जों कप्लाय अंमाया वो जागा रावबो जोंनो भट दिनाय गोबां दङ किसाननि बागै जों पाइया हाय बुंखाना ब्रानोबो खा गाहामरिबो এবং যে জায়গা जों पाइया कप्लाय अंमाया वो जागा राव पुनो जोंनि मथानि दायित्व जों पालायनाय जे बरक ब्रावनि अधिकार माया ब्रावनि नेज माने रक माया वो जागा रावबो जों थाङै जनसाधारणनि स्वार्थआव जों सामुं मातांनाय এবং जोंनि त्रिप्रमथानि जत जोंनि संगठनिक जे जोंनि स्ट्राक्चार दङ संगठनिक जे ता बडि दङ जों आबनोबो जों दायबो तेजी खालायनाय এবং जागा जागा जोंनि कर्मी नेतृत्व रिनाय ब्रानोबो जों कयनाय आबो जाहाथे प्रत्येक बर' मानथुम जेनेरेल एरिया थुं शेड्यूल कास्ट एरिया थुं सब एरियावनो जों जोंनि त्रिप्रमथानि संगठन तेजी खालायनाय जेतु ताबो पहिलाव विधानसभाव त्रिप्रमथानि रल जों नुखा अनेक बर'फोराव खारिवै जोंनि पक्षाव सामुं ताङै ब्राव जोंनो कप्लाय खालायखा जागा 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 मायाफोरनो ब्रावनि बागै जों इक्वली जे कप्लाय अंगै सब जागा जों इक्वलीनो जोंनि मथानि दायित्व जों मापालायनाय এবং जो जे सिटिजेन दंनाय राव भोटार दंनाय राव ब्रावनि जे जेन्युइन मानथाय संविधानिक अंथुं विभिन्न अधिकार अंथुं चाकरी अंथुं रिहेबिलिटेशन अंथुं स्कीम गोबां दङ बोथोर रक्तयै जों जोंनि जे लकाल कमिटि रक जों खालायै ब्रावनि मानथाय गभर्नमेन्टनि जों दाबि खालायै जाहाथे अब आदाय खालाम मोननायथै जोंनि त्रिप्रमथा जों जोंनि यागो जे जोंनि फान दंसाब बनसो पायै जों आगौनाय हामबाय सामने लक तुई तामो सानाने सामो तामो काम खायनाय दाबो जों सालायै जों जेसे मांखा आबनो जों गणतंत्रनि हाथियार बा गणतंत्रनि हाथियार बायनो जोंनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड स्टेटहुड लेजिस्लेटिव गोनां जों भारत सरकाराव कताल है जों पुटाप खालायनाय संविधानिक गत जोंनि अधिकारियै जोंनि त्रिपुरायावबो जों अबनो जाय जाय खालायै कार्यकारी अंथुं जाहाथे जत पब्लिक इरेस्पेक्टिव अफ जोंनि पपुलेशन अंथुं जोंनि जेतु संविधानिक अधिकार अंथुं अबरावनो जों सब जागानो tlang tlangै जार जार अधिकारनो जों आदाय खालायनानै जों सुबा मारिनाय जों खामरियो दाबो उ सिचुएशनाव दाबो जों नुमानि खोनामानि मते अनेक ब्रावनि मुचुमानि बिरुदेफोरनो ब्राव तंनानै बाद्द अंका फोथेराव बुकिसा खानावो हाय बनो एविडेंस हाय अंका हाय अंगिया अबले जों फुननानै थांया किन्तु जों नुको एवं खोनावो अरावबो विभिन्न जेहेतु जों साथक जागिया এবং সিলে সিও কিন্তু সাথক জাগিয়া অবতই তাবক সাগরালিয়া কিন্তু जों সিও যে ওর আনফেয়ার কিসা মাসা বড় সামুং তাङै जोंनि इनोसेंट भोटार नबो ब्रावनि अधिकार ठीक जागा खिख्लायमाया खायथानिबो अनेक बर' आरो इ बाराव सामुं तांखा अब जाहाथे भबिष्यत जों चेक खालायनानै এবং যারা इनोसेंटली ब्रावनि अधिकार प्रयोग खालामनाया ब्रावनोबो जों सालायनाय
এবং যে তাবো অংখা जों जतन ताई बिसा खाबाय कयो तिनि जे इमाम महाराज जे थानसानि मारि जोंनो सामानि आरोनो जों जतन कताल खायै जों बखा थानसा खायै जोंनि जे ग्रेटार ट्रिपुरा लेण्ड जोंनि जे इमाम आबोनि बागैनो जों जतनि बखाओ जोङो बना गायनानै एबं जतनि पार्टिसिपेशन जों कयै ब्राउनिफ्राय जों अप्रोच मा खालामनाय